Meditation besok kaham saktai bekhani bagui. Meditation belai kaham অবনতি 2015 বিশিও অক্সফোর্ড ইউনিভার্সিটিও আমজগি নাই নাইখ্যা অব saktai bwkha kaham tongna bagui belai kheno kaham অব হাইকেন ক্যালিফোর্নিয়া ইউনিভার্সিটিনি फोरोंनाय खरकसा दलनि खे bagui सालथामसि खलायै दलसाना मेडिटेशन खलायरखा ताई दलसाना के मेडिटेशन खलायरलिया आबो बाय नुकजाखा जे मेडिटेशन खलायनाय रकनि बरंनि बखा बेलाय खनो kaham अंगै दंगो खाकजांगै दंखा ताई बरंनि जेसा तमंगो बरक पॉजिटिव कॉन्फिडेंट ताई स्ट्रेस गरी वानामा गरी खलायनाय बरक जेसा प्रॉब्लेम न बरक गोजां के सल्व खायनायनि फान बरकनि बरक मानखा हायकेनो बरक प्रेजेंट न तीनै बरक जेसा प्रॉब्लेम न बरक सल्व खायमानो ताई जत जराब बरक खाकजांगै तंगनानि फान मानखा ताई होप मानखा हायके बरकनि बखा ताई बख्रक सलायजाखा ताई जे दलसा मेडिटेशन खलाया बरकनि वहंगायनखौ नुकजाखा स्ट्रेस वानामा किरिमा कुपलं होपलेस निजेनि लाइफ न हामजागिया खाकजांमा गरै जेसाफोरनो दंदि हायफोरनो खाकजांमा गरै हायके रेस्टलेस कोनो जागायाव बखा बाथा गैया जेसा डिसिजन बरं गाहाम के नायमैया जों सावो जे सिक बरकहाय कोनो हान्य जय हायकेनो सिनि बख्रकबो गुरिबो आबनि बागै जों सिनि बख्रकनि हेल्थ न बसों बरनो बसों केयार खायनो नांगौ गाबनो केयार खायनायनि बिथिंखा मेडिटेशन बिसिंथिनो सिनि बख्रक गोजां थामजिरावनो कंट्रोल खायमानो जों सिनि जरावो नासिगि नायखेंके त्रिपुरा हाय जागावो मेडिटेशन खूब सिनि दफावो नुकजागो मेडिटेशन खलायथाया आबनि बागै बेलायखनो थामजिराव दंलायो ताई बररक पद्रेपर सुइसाइड खायो किसा स्ट्रेस फायखानो बरनि लाइफ तो गोबां मानो प्रॉब्लेम फायो आबो पाइथांगो हरहाय सालसा पाइनाय हायफानो आबरो वान सुनानि फानसेसों मानिया तामनि बागै हिंगे मेडिटेशन हाय खलाय जायगा बागै सिनि बख्रक नार्सारिंनि बागै बख्रक बायसों गाहाम डिसिजन नाय मेयांगैनो हायके सिनि दफाव ताबु नुकजागो सुइसाइड खायमारो ड्राग्स आमारो ड्राग्स जाखांके पुइलानो बख्रक देरारो आबनि बागै नै सेंटाराव रिहेब सेंटाराव हिंके ड्राग्स जानाय रकनो बरकनो पुइलानो मेडिटेशन खलायरिबनाय बख्रक से ठीक खायनायनि नायो गाबनि बागैनो मेडिटेशन खलायनाय बेलायखनो नांगौ गा मेडिटेशन खलायनायनि बागैनो सिनि बररक हायके पद्रेपट हामिया गाहाम हामिया वान सुनानि बखा गरै बा वान सुना रोंगिया सामुं दांजाकथिं पायो तमनो मेडिटेशन खलायके हिंके बबो गाहाम बबो हामिया ब वान सुनानि फान माननाय हामियानि काटिनानि फान माननाय आबनि बागै मेडिटेशन जों फुंगो हायके सारिगो जों गोजां जरावो सुजा खलायनाय एकदम सुजा खलायनाय आसुगै जों आस्ते के जों मुकुमैनाय जों संसारबाय कागमा हाय खलायनाय जों फोकास खायनाय निजेनि हामावो निजेनि बसागो सिमिना फोकास खायनाय बासा हामानावो तैसा हामा कल खरहर हामा कल खनावो हामा कल खरहर हाके मुकुमै जों नायखेंके जों सायमानाय सिनि लांमावो जों तामो नाय जों तामो वानसु तामो खायखेंके जानो हायराव वान सुनानि डिसिजन नानारनि बागै हिंगे मेडिटेशन बेलाय नांगौ आबनि लगी सिनि साग्रगो गाहाम दंगो आबनि बागै नरकनो जों जतनो कयजावो मेडिटेशन सारिगो फानो फुंगो फानो जरा गरैनि बिसिं फनो खलायदि 10 मिनिट्स न खायग्रादि 5 থেকে 10 मिनिट नायनायदि सिनि बखा बाहायके खाकजांमा फाय सिनि वान सुमारो बाहायके पॉजिटिव तामनि बागै हिंगे जों संसाराव नासिगि नायखे ताबो नेगेटिव मांनो नुगो आबनि बागै जों साकसांनो पॉजिटिव के तनि रना हिंगे जों खाकजांगै तंनानि हिंगे गोजां के तंनानि हिंगे मेडिटेशन बेलाय खनो खलायनो नांगौ
Aboni bagi na ang message na tubo mani norok sajak hangke like khaidi tei kubun jora bo sungam haike na positive tongna bagi nei sung khoroksa tai khoroksa chuba layana jotono kaham tongdi hambai.